महरै जोनोम लाफैबाय। जिसुआ जोंनि गेजेराव फैनानै गोबां बेमारिफोरखौ सोखादों, गोथैफोरखौ फोथांदों आरो पापीफोरखौ गोसो सोलायहोदों। अब्लाबो मानसिफ्रा बिखौ नाजावाखै आरो जिसुखौ क्रुसाव गोथाङै दोथाबनानै सिथारनो नागिरदों। जिसुआ जुदासजों फानजानानै राजा पिलातुस आरो गोबां मानसिफोरजों थैनायनि बिथोन मोनो। जिसुखौ खुन्थियाव खानानै साबुकजों बुयो। आरो रमारिनि सान्थ्रिफ्रा सुनि थुफि हेबनानै बिखौ खर'आव गानहोदों आरो मुजुफुदों आरो सोबाबाय थादों, खर'आव बुदों आरो हाजिरदावदों। आरो जिसुआ गावनि बिफा इसोरनि बिथोन होजानाय बायदि मावनांगौ खामानिखौ मावफुंनो थाखाय कालभारि हाजोआव थांबाय थायो। जिसुआ गिलिर क्रुसखौ गावनि फाफ्लियाव थिखांनानै कालभारि हाजोआव थांनो हमो। गोबां अनग्रा सुबुंफ्रा बिनि उन उन थांफायो। बिसोरनि गेजेराव खायसे हिन्जावफोरबो दङमोन, जेरै सुसाना, भेर'निका, मार्था आरो मारियाम लोगोसे दङमोन। जिसुनि एसेग्राब दुखुखौ नुनानै सोरबा सोरबा गोथार हिन्जावफ्रा ओंखारदोंमोन आरो जिसुनि लागै बिखाखौ सौनानै जिसुनि थाखै गाबो। नाथाय जिसुआ बिसोरनिथिं गिदिंनानै बिसोरखौ बुङो,